नैबे बक्सआवनो बेराया दोङो नै दिनै हानजोब्बाय आङो नै आरो बाङाय दंबावो हाननो गोनां नै बा मोनसे दंबावो नै फुरा रस जाबाय नैबे रस लागा आरो नै फुरा नै रसआनो रस नै एसे जाजोब्बाय आदाया जाहा जागासिनो नै गोथाव न' पियर बुस्थु ना आरो नै फुरा बक्सआव सोनोसै दायो नै नायदो ड्रयार लादों ड्रयार बेयो बहुद जाब्रा मोननै आं हाजोब्बाय नै थाखो थाखो मोननै रानिखौ मोनाखै रानिखौ नायनोसै